बेयावनो आङो बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। नंगौ जोङो बड'लेण्ड रादाबा मोनसे थांखि लादोंमोन जे बैसागु बे बैसागु जोंनि बर'नि हारिमुखौ जोङो मुलुग दरबाराव सिनायथि होनो थाखाय जायनि थाखाय जोङो देग्लाय 2025 मायथाइनि जे बैसाग दाननि 7 खालारनिफ्राय 15 खालारसिम मथा-मथि जोङो 25 सानसोनि जोङो टाइम होनानै मोनसे अनलाइन बैसागु हान्जा मोसानाय बादायलायनाय लादोंमोन आरो बे बादायलायनायाव जोंनि बे बादायलायनायाव आसामनि खना खनला जेसेबां बर'फोर दङ बिनि गेजेराव गोबां जिल्लानिफ्राय बे बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाहरदोंमोन जे बेवहाय जोङो लिरनानै होदोंमोन बा मिथिहोदोंमोन जे जोंनि जे बादायलायनायाव बर'नि गाननाय जोमनाय दख'ना गामसा आर'नाइ गासिबो टटेलि थाखाथारनांगोन आरो बेजों लोगोसे बे बादायलायनायाव बर'नि दामजु जेरैबायदि खाम जथा सिफुं सेरजा गंगोना बर'नि हारिमु मोसानाय बा बैसागु मोसानायाव जेसेबां दामजु दङ बेखौ कम्पालसरि लाथारनांगोन आरो मोसाथारनांगोन आरो बेखौ बैसागु मेथाइ जाथारनांगोन होननानै जोङो मोनसे फोसावनानै होदोंमोन आरो जाय फोसावनायनि गेजेरजों जोंनि नेमखान्थि होनायनि गेजेरजों जायफोरानोखि बादायलायदोंमोन बिथांमोनानो जोंनि गेजेराव देरहासार जानो हादोंमोन। सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन गंगोना हारिमु हान्जा पानबारिनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि आरो नैथि बान्थाखौ मोननो हादोंमोन सोरजि आर्ट एन्ड कालचार सेन्टार बिजनीनिफ्राय बेबो चिरां जिल्लानिनोमोन। दा नैबे समाव आङो साबायखर बावनो नागिरदों जोंनि जे बैसागु हान्जा मोसानाय बादायलायनायाव जायफोरानि हान्जाया जायफोर जिल्लानिफ्राय जोंनि गेजेराव मोसानायाव बाहागो लाहरदोंमोन अनलाइन बैसागु हान्जा मोसानाय बादायलायनायाव बाहागो लाहरदोंमोन बिथांमोनखौ आङो बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरो। फैबाय थानाय समफोराव जों आरो बेफोरबायदिनो बादायलायनाय हाबाफारिखौ जों लाबोबाय थागोन आरो जोङो जोंनि बर'नि हारिमु जे बैसागु मोसानाय बे जोंनि हारिमुखौ जों मुलुग दरबाराव जों गोसारहोनो नाजालांबाय थागोन। एसेनोसै, गोजोन्थों।